अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों। सासे ठाकुरखौ मोजां मोनग्रा हिसाबै जाय जोंनि जानो गोनां आचार्य, जों बिथांखौबो मोजां मोननो रोंनांगोन। बिथांनि मोजांखौ जों जेब्लाबो हास्थायनांगौ। बेनिखायनो आं बे बाथ्राखौ बुङो, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों। जोंहा गसाइगावआव उत्सब जानो थांगासिनो दङ। बेबो ठाकुरनि गेदेरथार हाबाफारि। बेयाव नोंथांमोनखौ आङो सत्संगी समाजनि जानानै बरायबाय। नोंथाङा दिक्षा लानाय नंगौना नङा आं मिथिया, नाथाय दिक्षा लानायबाबो ठाकुरनि दिक्षा लायैबाबो नोंथांखौ आं बे उत्सबआव बरायनाय थाबाय। ठाकुरखौ मोजां मोननानै सोलिनाया जोंनि खामानि। जों सासे ठाकुरखौ मोननाय हिसाबै, सत्संगी हिसाबै जों ठाकुरखौ लानानैनो सोलिनो नाजायो। आरो बेनो जोंनि जिउनि थांखि। जों जेब्लाबो बेखौ नाजालांबाय थागोन। ठाकुरखौनो लानानै जों गोजोननो नाजाबाय थागोन। ठाकुरनि खोथाखौ बुंनायाव जों माब्लाबाबो फावसायनाय नङा। दिनै जोंहा शुक्रबारमोन। दतमा सत्संग केन्द्रआव साप्ताहिक सत्संग हाबाफारि थायो नालाय, बेयाव बाहागो लादों। बेखौनो नोंथांनो एसे फोरमायनाय जाबाय भिडिअनि गेजेरजों। बेनोसै। दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों, अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों।